बे समाव मोनसे गेदेरथार खौरां भारतनि सासे फरायसाया इउक्रेननि पारामिलिटारि फोर्सआव जयेन जादों। रासियानि बेरेखायै दावहा नांनो इउक्रेनियान पारामिलिटारि फोर्सआव भारतनि सासे 21 बोसोर बैसोनि फरायसाया जयेन जादों होनना खौरां बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों। तामिलनाडुनि सैनिकेश रविचन्द्रन मुंनि सासे फरायसाया इउक्रेनियाननि पारामिलिटारि फोर्सआव हाबनाय खौराङा दिनै सोराङाव फैदों। खौरां मोन्नाय बादिब्ला सैनिकेश रविचन्द्रनआ 2018 मायथाइयाव इउक्रेननि कार्किभ सोहोराव थानाय नेशनेल एर'स्पेस इउनिभार्सिटियाव फरायनो थांदोंमोन आरो फैगौ 2022नि जुलाइ दानाव कर्सआ आबुं जानायनि खोथा दंमोन। नाथाय 12 साननि सिगां जानाय रासिया आरो इउक्रेननि दावहानि समाव इउक्रेनियान पारामिलिटारि फोर्सआव सैनिकेश रविचन्द्रनआ जयेन जाबाय होनना खौरां बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों।